संसारनि मानसिया सैया मुलुगनि मानसिया सैया होनब्लाबो सानैजों जुलि जागोन होनब्लाबो सानैजों संसार जागोन आयौ फाला लोगो आयै सारगोफुरियाव माथो जोंखौ सिख्ला सिख्लाफ्रालाय थुखैलायबायहाय औहाय लोगो मिथिबायना ओमफ्राय दा जोंखौ सारगोफुरिनि मोजां मदद जागिरि सेंग्राफ्रा एखेबारे सिनायाबा मा जानांगौहाय आयौ लोगो मानो सिनाया जानांगौ जाखो सिनायगोन दे आंथ' गिनानै बिखा बिख्लोखौनो ख्लाब मोनलायलांबायहाय मिथिबायना ओमफ्राय बेवहायलाय माथो सिख्ला सिख्लाफ्रालाय हाजेसे मिनिगासिनो जोंखौ ना जोंखौ हाराव हाथावसो नंबाय नामाथाय गैलाहाय मा जाबावनांगौ दे ओइ फुजा गोमोस्रि नायदो बिसोर सानैखौ जोंखौ माबा सिख्लासो होनबावबाय बेखौथ' सानोखाय आंबो ओमफ्राय जोंना माथो बिहोजों दै दांनायजों माथो सेस माबायानो खारजोब्बाय निसायानो खारजोब्बाय बिसोरना मानो दाबो खारा दे औहाय मा फुजा आंबो बेखौनो सानदों बिसोरना मानो दासिमबो निसायानो खाराथाय आंहाबो अमा जाब्रायनानै लानानै खिनानैसो सान्थि मोनबायहाय आङो आयै उदैयानो गुरगुर गोजोमथाबलायोमोन आंना एखे जाथारलामोनहाय एखेबारे बेफोरबायदि मोनफेरथाराखैमोन आङो ना अमाखौ मैथाजों जानो मोनैखायसो बोरैबा जादोंथाय है फाग्लि नोंनाबाथाय खालि अमाजों मैथाजोंल' आयौ बाजै नायदो नुबाय ना फुजाया मा होनदों माबा मैथाजों अमाजों बेसे गोथाव जायो नङा होनबा बाजै औहाय बिराद गोथाव जाथारो ओमफ्राय बे फाग्लाफ्रालाय माथो जाखोबा हेला नागिरनो थांनायालाय माथो दासिमबो मोनफैया आयौ सेसानफोरखौ गाहाम गोसोखांबाय सेसानफ्रा हाजेनथारनै फाग्लाफोरना जिउआनो गोलाव गोजाथार आयौ नै जोंखौ बोजोंबा लांनो जोंखौ आयै नै लोगो रड फैदों गाखोनानै थांनांसिगोनहाय जोंहा आयौ लोगो थांजायोमोनहाय मिथिबायना ओमफ्राय सिख्लाफ्रा जोंनि दख'नाखौनो माबाजोब्बाय बोरै गाखोबावनो दे जोङो भगबानफोर नुबाय मुला आरो दानसोरां मा जाना दं बिसोरो माबा थेला गारिखौबो माबा रबाय आयै मा खालामबावनो आं बिसोरखौ राजखुंग्रिफोरनि जाय जाथों माबा थिखोना लांदो दे गुसु लाथाबाय थानो हाला बेयाव ओइ मादैमोन गाखोदो थेलायाव थाबनो नोंसोरखौ थुखैखांबाय अर सायनायाबो जाबाय नोंसिना थाबनो न'आवनो नेनोसै जोङो मोनजोब्बायना आयौ माला नै लोगो माबा आयौ माबा सारगोफुरियावनो अबेनि रायखस फैलाबायखोथाय नै माबा आंखौ जबरदस्ति माबा मायावबा गाखोनो थिनलाबायदों नाङाहाय मा आङो दख'ना गानाबा रडआव गाखोनो हानाय नङा सारगोफुरियाव थांनायाव भगबानफोर मारै थिखोबावनांगौ जाखोलै बिसोरखौलाय आं मिथियाहाय जोंखौ दाहोन हरखाथारसै हा नङा होमबा गोमोस्रि आरो फुजा आरो लुदुङि जोंहाबा बेसेबा खस्थ'यै थुखैखांबाय जों मिथिबायना बिसोरखौ औहाय जा दिगदार मोनखादोंमोन आफा जोङो ओमफ्राय मानसिफ्राबो थुखैजायाबां माबाबो जौआबो फेगाया दांजानाय बायदिसो मोनबाय आं बिसोरखौ नोङो बुजायनानै बुरखायनानै थिखोदो खोमालै बेयाव राजखुंग्रिफोरनि जै जाथारदों आरो राजखुंग्रिफोरखौ आरो बैयाव सारगोफुरिनि राजखुंग्रिफ्रा लेंहरगासिनो बेनिखायनो नोंथांमोनखौ दायो गोख्रैनो थेलायाव गाखोनो थाखाय नङा रडआव गाखोनो थाखाय राजखुंग्रिफोरा हरनायाव गाखोनानै थांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आयौ नंथारगौ ओइ लोगो थौदो गाखोनोसै जोंहा आं थाङाहाय बेफोरबायदि महर लानानै आं थांनो हानाय नङा माबायदि ड्रेस गानहोदों बिसोरो जोंखौ नुबायना राजखुंग्रिफोरखौनो आं थैसैहाय आं थानो हाला आं न'आव थांनोसै खोमाहाय आयौ बिनानाव थांगोनथ' नों आइमा ज'यैनो थांगोन दे नों ब्रा होनथारबायबालाय गाखोनोसै आङो रडआव आरो सिख्लाफोर मिथिबायना जों राजखुंग्रि सानैया रडआव गाखोनो थांगासिनो बेनिखायनो जोंखौ एखेबारे मोजाङै दख'ना गानहोनानै रेडि खालामनाय दे जाथारथोंसै दे राजखुंग्रिफोरनि जै जाथारथों संसारनि मानसिया सैया मुलुगनि मानसिया सैया होनब्लाबो सानैजों जुलि जागोन होनब्लाबो सानैजों संसार जागोन गैलालै सयथिबो रायजोफोर
लाजिनानै गाबनोना मिनिनोना रागा जोंनो जालायलांबाय आङो। मा खालामबावनो आं बिसोरखौ? जानाय नंला, गोख्रैनो थेलायाव थिखोनानै लांमारनांसिगोन। नङाब्ला बेफोरबायदिनो गन्डगल खालामजोबथारगोन बिसोरो। आयै, निउ इयार जानाया गन्डगल जाजोब्बायलै जोंना। माथो साइकेल ससे थेला ससे माथो सालायबाबो खारलाब्रा। माथो जायगा दाबसेयावनो दंगासिनो ना आंनावबो निसायासो फैफिनदों नामा बिसोरजों थाफानानै? माथो सालायबाबो माथो जायगा दाबसेयावनो थाबाय थायोब्रा। गरला फुजामनि रागायासो दोखो जोंबायलां। मा खालामबावनांगौ जाखो? बिसोरबो बांसो जाखो ना माखोथाय? फाग्लिफोरबायदि जाजोब्बायलै। आयौ सारथि, मानो बेफोरबायदि रागा रायलायदों राजकुमारफोरनि सिगाङावलाय? हामाहाय मा? औ, जों सानैनि सिगाङाव मानो बेफोरबायदि रागा रायलायदों? रायलायनो हामथाराहाय मा? मानो बेफोरबायदि रायलायनांगौ जाखो? आयै, निउ इयारावबो मानो फारसि जाफ्लांखोलै? मासो जालाखै? आयै, माबायदि जौ लोंखो? माबायदि मोनलोंखोलै बिसोरो? मा जौआ बेफोरबायदि एफा खर' गाज्रि खालामखो बिसोरखौ? माबा राजखुंग्रिफोरबायदि दावराव जागासिनो। ओइ सारथि, मोजाङै सालायहाय, रडखौ मोनथिबायना? आरो गोख्रैनो सालायदो। माथो दहायनिफ्रायनो बे जायगा दाबसेयावनो दंगासिनोहाय। बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो? जोंहा मोनहैनायानो नङा माथो राजकुंगुरखौ लोगो हमनो साननाया। आयौ बाला, माथो साइकेलानो माथो गोजौआवसो खारबाय। मा जाबावनांगौ जाखो दे? ओइ अनजालि सिख्लाफोर, माबा मोनसे खालामदो ना। जोंनो रडानो माबानै जायगा दाबसेयावनो थाबायहाय। बिदिब्ला जोङो जोंनि अनजालिफोरखौ लोगो मोनहैनाय नङा माथो। एबार मोजाङै एवखाना लाथारनो र' बिसोरखौ। उनाव आयै भिडिअ'सो खालामनानै दोननांसिगोन खोमाहाय। ओइ फुजा, भिडिअ' खालामनाय। मा भिडिअ' खालामनो? आं खालामाहाय। है फुजा, जेबो नङाहाय मा, भिडिअ' खालाम। ओइ भिडिअ' खालामनो माने बेखौ दोनथ'लै, नोंसोर मिथिबायना? गरला फुजानि आंहा उरायलांसै नै। ओइ नुग्लेनोसैलै आङो आरोबो। आरे ओइ राजकुमार, मा नायबाय थाखोलै नोङो? हमथारब्रा, बोख्लायदो। र' होमबालाय बोख्लायनोसै जोङो र'। दा सानसे मोनलायलाय आङो। दा राजकुमार हमथा। आयौ सारथि, मारै सालायदोंब्रा रडफोरखौलाय? माथो माइरं जौनाय बायदिसो जाथारबायहाय। सोरगोफुरियावलाय माथो बोरैबा लामाफ्रावलाय अन्थाइसो ब्रें नामा? गैयाहाय लोगो, माबा आं बैखौ माबा सिथा नेग्रा बायदि मोनथारदोंहाय रामायणनि। ओमफ्राय बोरै एसे गुफुर जाखोथाय बियो? जाबाय दाना। सोरखौबा सिथा नेग्रासिनो होबावबायनो। बिराद जारला मोनबायलै आं बिसोर सानैखौ। जारलाल' मोनो, रागा जोंना मिनिनो जालांबाय आं, मोनथिबायना? एखेबारे नेक्स्ट इयाराव जानाय नङालै बिसोरखौ सानैखौ पिकनिक। आयौ लुदुमि, नोंखौसो सिथा नेग्रा होनबाय खोमाहाय बिसोर सानैया। जेबो नङाहाय मा, आंखौथ' मालाय आंनि स्टुडेन्टफ्रानो होनखायोना। आंहा गाज्रि मोना बेफोरबायदिखौ। जेबो नङा, अरजाथाराहाय मा। गाज्रि मोननांलाहाय आब' लुदुमि, मोनथिबायना? बे आयंजोंना खर'आनो गाज्रि जाना दंथारो जौ लोंनानै। माबायदि जौखौ मोनलोंखोथाय बिसोरो? नै जोंहाबो माथो बेयाव गरला बुदुं बादांसो रायलायगासिनो। दाउलायानो गेसेर लानोसै नै। जानाय नंला, 4टा जानोसै। थांनांसिगोन थाबनो। आयै, नेक्स्ट इयाराव जाजानाय नङालै पिकनिक बिसोर। जाजायो उननि खोथासै बियो। थांग्रोसै थौदो। आरे मा थांगोन नै? आंसो सिगां थांग्रोगोन नै, मिन्थिबायना? बिसोरना खुनु माबाबो गैया। दा लामायाव लखबना गलांनोबो हागौ, नङाबा आंबो लंख्लेंफिननो हागौ। समान, मिन्थिबायना? नोंसोर सिगां थां आरो बैसोरो माखासेया उन फैनांगौ। दे होमबालाय जों उन थांबाय थानोसै दे। ओमफ्राय नोंसोर माबाखो दे, सिगां थांगोन दे, मिन्थिबायना राजकुमार? दे जागोन दे। आयौ माथो दाबो सालायाहाय। बेफोरबायदिबा जों माथो जोंनि सिमांनि राजखुंगुरफोरखौ, सोरगोफुरिनिखौ राजखुंगुरफोरखौ माथो लोगोखौनो मोनहैनाय नङा जोङो। ओइ गोख्रै सालायदो सारथि, माबाया रडा। देलै दे राजखुंग्रिफोर, सालायगासिनो आङो। आयौ बाला, बे मोदोमफुल फांसेखौ आं बिराद रागा जोंनो ओंखारबायहाय। बे अनफं अनला सारा खालि जों बे मोदोमफुलखौनो ओंख्रि जाहोयो लाब्रायाव। रागायानो जोंनो हाथारला आङो। दानो बारनानै जोफैथारगोनहाय। नङाथाय माथो, आंबो बिराद रागा जोंखाथारबायहाय। जोमै, जों सानैयाबो बारे गिदिंलायनानै राउन्ड किक जोनानै जोफायनोसै नामा बेखौ? मा जोफायनो र'? एखेबारे लाना थांनानै गारहैथारनांगौ बेखौ हाखरावनो। जेब्लानिफ्राय हस्टेल थाफैजेनदों अब्लानिफ्रायनो खालि लाब्रायाव मोदोमफुलजोंल' आलुजोंल'। बेफोरबायदिखौ जाबाय बायनो हायो। औ, ओमफ्राय ओंख्रिया दालि। रायजोफोर, नोंसोरबो नैबे गलाबसिमोन बायदि
खालि बेफोरबायदिनो दालि ओमफ्राय मोदोमफुल ओमफ्राय बान्दा कफि बेफोरबायदिल' मोनजाथारो नामाहाय हस्टेलफ्रावलाय हो अबावबाफोर मोनजायोबा गाहायाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय दे आरो माबायदि खालामनांगौ माबायदि ओंख्रि जानांगौ बेखौ जोङो एसेबारे जोंनि खर'आव जा आइडिया दङ बेखौ नोंसोरनोबो हरगोन दे होनबाथाय लोगो मा खालामगोन दे बेखौथ' सानदोंहाय आङो आयै बारान्द्राव किक जोनानै जोफायबाबोथ' माबा मोनसे दावराव जागोनहाय मा खालामनो मोजां जागोनथाय बेखौनाय लोगो हस्टेलाव थायै थायै काजु बादामफोरबो मोनजाथारला नालाय माने खर'आव ब्रेनफ्रानो सलिलाय लांला मा खालामबावनो दे आयु बाला मा सान्दुं थिं-थिङावनो मिनिलाबायगोनलाय ना आमायफोरसो मोनलाबायबाय नङाहाय मा मोनाखैहाय मा आंनाव मोनसे आइडिया फैदों माने ओइ खोनाबायना जोमै माबे खाथियाव फैबा आरो गोजानाव खिन्थासैया नै खोनाबायना जोङो ना नैबे मोदोमफुलनि रोदाखौ बस'जोबना दोनसै ओमफ्राय जेने फिनो गसंनायल' खालामना दोनसै ओमफ्राय दा बिसोरो मिथिबायना एकदम फुर्निमाजों माबाजों बालिसरनजों एखेबारे मोदोमफुलखौ खानो फैबा दंफांनि थेम बायनायनि बिदि खालामसै माथाय आयु बाला नंथारगौथ' बेफोरबायदिनो खालामबा थांसिगोन मोदोमफुलनि एखेबारे रोदाखौनो बस'जोबना दोनदे सानजों ओइ दे थाबनो बिसोरो एकदमबारे दहाय मोदोमफुल ओंख्रि जाहोनो मासिं मोनगोन मासिं मोनना खालामबाय थादोंमोनहाय औ मार्चिना बेयाव होफैयाखैनो लागाव रायजोफोर जोंना आइडिया मोजांथारना हो मोदोमफुलनिखौ रोदाखौ बस'जोबनानै दोननानै बेखौ गोग्लैहोनाया नंथारगौना रायजोफोर फालिनिथिंबो थानांगौ खोमा बुरनानै माबादो बस'दो दे जाबाय दे औहाय बांद्राय बुरजा बस'नो हानाय नङा नङाबा दा बांद्राय बस'बा थब्लंबो गोग्लैलाबायनो हागौहाय खावसेखौ बस'ना खावसेखौ गालांसैहाय थैना मायो ना मा जायो जाथारदोंसै बे मोदोमफुला ओंख्रिखौनो जानो बाथारबाय जों हस्टेलाव आयौ हनै फुलिमा मोनफैगासिनो खारदो जोमै नै बालिसरन जोंना मैगङाबो मोनफैयाखैहाय मिन्थिबायना आंथ' बावासैहाय खनले मोनफुं सारनोबो खिन्थाहरबाय थानो ओंखायनो थास' बिसं खानो थांदोंमोन आङो ओमफ्राय बेबो गैयाबा थास' बिसङानो मालाय खाजोबनानै फानहैजोब्बाय बेखौनोथ' सानदोंलै आंबो मारै खनले खिन्थाहरबाय थानो अनफा अनला सारनोबो नैबे मोदोमफुलखौनो लांनानै आलुजों जाहैसैलाय नामा जोङो बेसे जाबावनो आरोहाय बारायलांबायहाय आंबो आयै गोदो हस्टेल थानायनिफ्रायनो खालि मोदोमफुल जाहोथारोमोनहाय अनफा सारा आरो दाबो मोदोमफुल हस्टेलावनो आरो वार्डेन जाफैनानै मा जाबावनांगौ जाखो दे दाथ' फैबाव पुर्निमा बेखौनो लांनानै जाहैनांसिगोन बेखौनो लांनांसिगोन आरो ओंख्रिबो गैखाया आरो बे स्टुडेन्ट एसेखाय जोङो बिदि बुथुमफुला जाहोनो हागासिनोहाय मिथिबायना स्टुडेन्ट बुरजाफोरबाथ' बेफोरबायदि जाहोनो हानायानो नङा जोङो बिराद दिगदार जागोनहाय बेखौनो सानगासिनो आङो स्कुल खुलिबा मा जागोनथाय बेखौनो जांख्रिहरनोसै ना होमबालाय बेखौनोथ' सानदोंलै आङो पुर्निमा आंनावथ' इसेबां बोलो गैयाना मोदोमफुल दंफांखौ बेफोरबायदि सिफायलायनो हानाय जानाय नंलाहाय निउ इयारनि बुटफोर हाबनानै दं खोमा मोदोमफुल दंफांफ्रावनो खारनांसिगोनहाय थुदु थांनोसै सानथिं बाथिं मोदोमफुल खानो फैनाया दिगदार जाबायहाय जोंना नङा माथो आयौ फाग्लि नोंना आइडिया माथो खामानि मावबायलाय जोमै जिनियासखा दिनैबा हले मानिबायहाय आं नोंखौ मोनथिबायना गलापसि फाग्लिलाय मारै बेफोरबायदि रोदाखौ फुनानै दोननो हास'नानै बस'जोबनानै दोननो आइडिया फैनायहाय नोंनि खर'आव ब्रेनानो खाथ्राखाहाय नोंना आयै मासे मोजां बार बारदोंहाय मा जाबावगोन दे फुंबिलि बार मोजां बारथारदों एसे मोजां खबरफोर मोनोब्लाथ' मोजां जानोसैमोनहाय माबा जायो बे हिनजाव देवानिखौ लिंहरनायाबा माबा जायो थांनायाथ' उल्था फुल्थासो जाहैबाय सिगांनियावथ' एबारे बे बारावबो बेफोरबायदि उल्था फुल्था जायोब्ला हिनजाव देवानिखौनो गारनायाव गैयाहाय आङो दोखो गाग्लिनानै फैथारगोनहाय आं ओमफ्राय माथो जाखोथाय दासिमबो मोनफैया माथो नेबाय थानो बालायलांनाय मोनबाय आङो उखुन्दै देवानिनि जै जाथों दे जै जाथों उखुन्दै देवानिनि मोनफैबाय होनबा औ मोनफैनायालाय मोनफैबायमोन आङो गोदान बोसोरनि गारिफ्रानो रिजार्भ गोजा नालाय मालाय पिकनिक जासोलायदों ओंखायनो आंहा गारिबो सालायनो हाया नालाय गारिबो गैजा रोङा गोरिब जिबन नालाय ओंखायनो गारिजोंनो लेट जानानै फैबाय आङो ओमफ्राय खबरालाय माथोमोन माथोमोन होनबावखो आङो बिहामजोनि थाखाय
नोङो वाट्सआपआव एफा मोजां हरनो होनो ओमफ्राय मानो हरा नों आंखौ फैसा होआ जाजानो गिदिर नामा नोङो खुन्थि हौवानि बिदि नङाहाय मिन्थिबायना आङो दाखालि बोरैबा रागा जोंफ्लांनानै उल्था फुल्था होनफ्लांबाय बेखौनो ओमफ्राय नोंखौ इसेबां गाज्रि मोनहाबनानै थानांगौ जाहैबाय आंहाय गाज्रि मोननाया मोनाखैमोन ओमफ्राय मानोथो गाज्रि मोननो आंहा नै गोदान बोसोर नालाय आंबो पिकनिक जानो थांदोंमोन आयौ इसिबां बोरायलायनानै पिकनिक जाहैनो दाबो खुन्थि हौवानि सोर खिन्थानाय नोंनोलाय बोराय मानसिफ्रा पिकनिक जाजाया होननानै हो नंनायाबो नंगौ आरो बोराय मानसिफ्राबो पिकनिक जाजायो जानायालाय ओमफ्राय जिरायदो दे आं जिरायनो होननानै फैयाखै मिन्थिबायना आं जायखिया खिन्थालांनोसो नागिरदों माने नोंथांजोनि फसन मथे आं माने मोनथ'वाखै बिनिखायनो हरनाय जायाखै नोंथांजोआ गाज्रि मोननाङा दे आरो साननैसोनि उनाव आङो हरगासिनो दे गोख्रैयैनो हर आंहा बे बोसोराव बिहामजो लाबोथारनांगौहाय दा एसे मोजाङै नायखानानै मागाव एसे माबानोसै आङो आग बारायनोसै आरो बैसागुआव बोसोर गोदानजों हाबा होहैनो सानदोंमोन आङो मा जायो बेखौनो सानगासिनो आङो दे जागोन दे आयु बे फाग्ला देवानि बोरायालाय उखुन्दै बोरायालाय फैसासो मोना जाजानो गिखो ना माखो दाखालि रायफ्लांबाय दाना मोजां मोजां सिख्लाफोरखौ मालायनोसो हरजोब्बाय खोमाहाय जानाय नङा आंहा मोजां मोजां सिख्लाफोरखौ बिहामजो मोनबोआबा जाला जाथारगोन जानाय नङा बे उखुन्दै देवानिखौ माबा मोनसे खालामनानैबाबो फिदिंफिननानै आंनि साइडआव लाबोफिनथारनांगोन रागासो जोंनो ओंखारबायहाय आङो मालाय सिख्ला मानसिफोरना जानला मोनला ब्लग बानायबानो जायो नाला फट' होलाबायबानो साबस्क्राइबारानो जा बारायो आंहा महर गैजायैखाय बारायथाराहाय मा खालामबावनोसै आङो माबा इसिबां गोथाव ओंख्रि संनानै होबाबो माबा नायाबो बाल मानसिफ्रालाय मा खालामबानो बेबायदि खालामबावनोसै जारलासो मोनबायहाय आङो माबा ओरैबो खामायनो सानदोंमोन आङो रायजोफोर माथो बिउआनो फैथ्रा आयै बाराय हनै बैनासो आयै माथो बेसेबां फैखादोंहाय आयै मालाय जेनो ट्रेलारा मोसादों हनै खिथु सोमावलायनाय बिसिनानो माथो बारा आयै फिफ्टि भिउ जाहैदों माबा 5 आवारावनो जानाय नंला बिबारे नोंबो लाइभ फैनानै अडियेन्सफोरावनो सोंनांसिगोन खोमा माबायदि भिडिअखौ नायो नोंसोर होनानै र' एसे मुडखौ मोजाङै लानानै सोंहरनांसिगोन नङाबा हाराव मुड लानानै सोंबाथ' रागासो जोंनो जाखागोन नालाय लाइभ फैनायनि आयै मेकआपबो खालामनांगौमोन खोमाहाय है नाङाहाय मा एसे मिनिट लानानैल' लाइभआव फैनोसै आङो फिल्टार दंखायो फिल्टारखौ माबा खालामनानै होनांसिगोन गोजोन हर रायजोफोर नै फैथारलायबाय बिबानिया टेंटेनां रायजोफोर नोंसोर मा आंनि भिडिअखौ नायनोल' थाङोहाय मा गासिबो साबस्क्राइब खालामनानै थागावसा एखेबारे ओरैबा ओरैनो एफा खस्थ' खालामनानैबो भिडिअ खालामो नायनायथारा गावसा बिउआनो खम फैथारनानै दंहाय आंना माने मानसिफोरा जि फैयो आंनो फैथाराहाय मा ओमफ्राय आं नै लाइभ फैदों नालाय ओमफ्राय नोंसोरो अननानै खिन्थाहरदोबा नैबे बिबारिनो माबायदि भिडिअ खालामनांगौ आङो होननानै दे आङो नेगासिनो दे गाहायाव आयौ बाला सोरबा सेंग्राया हनै टाइपिं खालामगासिनो र' बिबारि नायनो मा टाइपिं खालामदों बियो आयौ हाय हेल' होननानै हरगासिनो र' मा आयौ बाला लाइभखौनो दोननांसिगोनसो खोमाहाय माबा नोंहा माथो लाइभसो फैगासिनोमोन मा जाखो मानो अफ खालामलायखो मानो अफ खालामा जानांगौ जाखो लावजि नुबायना सेंग्राफ्रा माबायदि कमेन्ट खालामदों आंखौ माबा आं भिउस फैया मानो फैया माबायदि भिडिअ खालामनांगौ होननानै सोंहरबाय आङो माबा जि गाज्रि कमेन्ट खालामहरबायहाय बिसोर नायोबा आंखौ माबा जेथिबो समावनो ओमफ्राय नै माबा ब्रा गाननानै जानला मोनला माबा भिडिअ खालामनो लंथं फंबायसाखौ माबा खालामनो रिल्स बानायनोसो थिनहरबाय नै जि लेथ्रा गोजाखाय मानसिफ्रानो दाउलाब्रायहा एखे गरम बारा गोजाथारहाय आयौ फाग्लि ओंखायनो आं होनखाथारदोंमोन नोंखौ बेफोरबायदियासो भिउ फैयो होननानै है जेबो नंलाहाय फैदो दे रागा जोंनांला दे ओमफ्राय नै जोंहा मैथाजों अमाजों मोनबायहाय जाहैनोसै फैदो औहाय थाथ'थोंसै जानायासो सिगांहाय जाहैग्रोनांसिगोन